खनसेबाव गोदान मोनसे चेप्टार बे चेप्टारनि थांनाय बोसोरफोराव मा फैदोंमोन बेनि बागै बे लाइभ भिडिअ नोंथांमोन गासै जोंबो बे भिडिअनि गेजेरजों मोजाङै डिसकास खालामगोन। स' फरायसा लोगो नोंथांमोन थांखांनाय जोङो एसे साननि सिगाङाव बे सेकेन्ड लेसन चेप्टार 2 एसिड बेस एन्ड सल्ट्सनि बेनि बागै लाइभ भिडिअ होदोंमोन आरो बेवहाय एसेबां भिडिअआ एसे प्रब्लेम जानायनि थाखाय नेट प्रब्लेम जानायनि थाखाय नोंथांमोना मोजाङै बुजिस्लाबनो हायाखै। बेखायनो दिनै बे फिन खनसेबाव बे चेप्टारखौनो लाइभ होफैनो नागिरदों। स' जायफोर फरायसा बिथांमोना नायगासिनो दङ बिथांमोनखौ फिन खनसेबाव वेलकाम खालामनाय जाबाय आरो फरायसा बिथांमोना जायफोर थाखो 10 आव फरायबाय थानाय दं बिथांमोननो लिंकखौ शेयार खालाम जाहाथे जों बयबो मोजाङै डिसकास खालामलायनो हायो। दा गोबाव खालामालासे दिनैनि बे लाइभ सेसनखौ स्टार्ट खालामसै। दा जोङो चेप्टार 2 एसिड बेस एन्ड सल्ट्स बेवहाय थांखांनाय जा बे दङ थांखांनाय जा कुइसन पेपारफोर दङ बे कुइसन पेपाराव बे चेप्टारनिफ्राय मा फैदों बेनि बागैसो नैबे लाइभ भिडिअ नोंथांमोनजों डिसकास खालामनाय जागोन आरो बेवहाय फरायाव जा होनाय दङ कुइसनफोर बे फरायाव होनायफोरनि कुइसनखौ जोङो डिसकास खालामनाय जानाय नङा। दा गोबाव खालामालासे आङो बेवहाय जा 2021 नोंथांमोनाथ' बे 2021 आव फैनाय पेपारखौ गासैबो मोनखाबाय जानांगौ आरो जायफोर मोनाखै बिथांमोना जिंगासिनांगौ गैया। दा बेवहाय स्पेशल एग्जामिनेशन 2021 आव एसएसएलसी बेवहाय मा फैदोंमोन कुइसना बेवहाय सेथि सोंलुआ जाहैबाय 1 नम्बर कुइसना जाहैबाय आं कुइसनखौ नोंथांमोननो फरायथिनानै होनोसै आं नोंथांमोननो दिन्थिनानै होनोसै कुइसनखौ माबायदि फैदोंमोन कुइसना नोंथांमोना बेवहाय नुनो मोनखादों। गेबें फिननायखौ सायख'ना दिहुन 1 मार्क्सनि बेयो मोनसे गलिलावा गावस्रानाय दावदैनि बिखुंजों फिनजाथाय जानानै मोनसे गेस सोमजिहोयो जाय सुनैनि दैखौ गाइखेर बायदि खालामो। गलिलाव दं अपसन ए आव दङ बेबायदि NaCl, अपसन बी आव दङ HCl, बेनिफ्राय अपसन सी आव दङ LiCl, बेनिफ्राय अपसन सी आव दङ KCl आरो नोंथांमोना बे कुइसनखौ नुनो मोनखाबाय आरो बे कुइसना थांनाय एसएसएलसी 2021 स्पेशल एग्जामिनेशनाव फैदोंमोन। बेनिफ्राय आरो बेवहाय एसएसएलसी 2019 आवबो बेयो फैदों गुबुन फारसेथिं बे 2015 आवबो फैदों नोंथांमोना बे गासैखौबो नुनो मोनखादों। आरो दा जा बे सोंलु सोंनाय बे सोंलुनि दा बेनि राइट एन्सारा जाहैगोन कुइसन नम्बर 1 नि राइट एन्सारा बेवहाय अपसनफोर दङमोन बे अपसननि राइट एन्सारा जाहैबाय अपसन बी HCl हाइड्रक्लरिक एसिडआ जाहैगोन कारेक्ट एन्सार। दा नोंथांमोना बेनि एन्सारखौ मोननो हाबाय। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ दङ आं नोंथांमोननो सोंलुखौ फिन खनसेबाव दिन्थिनानै होनो नागिरदों। नेक्स्ट सोंलुआ मा स' नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय कुइसन नम्बर 2 बेवहाय कुइसन नम्बर 2 आ दङ pH नि बुंफुरलु लिर गलिलाव मोनसेनि मिथिंगायारिनि सायाव H+ आयननि खाब्रांथिनि मा गोहोम गोग्लैयो। बे जाबाय एसएसएलसी 2021 स्पेशल एग्जामिनेशनाव फैदोंमोन आरो बेवहाय गासै दङ 1+1 गासै 2 मार्क दङ। दा बेनि फिननायखौ आं नोंथांमोननो फरायथिनानै होनोसै आरो बेवहाय नोंथांमोना जा बे कुइसनफोर बे कुइसनखौ नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामनानै उननि समाव लिरनानै लानो हागोन। बेनिफ्राय दा बेनि जा सोंलु बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन। आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनानै होनोसै फिननाया माबायदि जागोन। फिननाया बेबायदि जायसिगोन। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों जाय स्केलनि गेजेरजों गलिलाव थानाय हाइड्रजेन आयननि खाब्रांथिखौ सुनो हायो बेखौनो pH स्केल बुङो। थामहिनबा नैबे जा pH नि बुंफुरलु लिरनो होदों बे pH बुंफुरलुनि एन्सारा बेबायदि जाहैगोन। बेनिफ्राय बेनि सेकेन्ड पार्टनि एन्सारा जाहैगोन बेबायदि H+ आयननि खाब्रांथिया एबा H+ आयना जेसेबां बांसिन जायो एसेबां एसिडारि आखुआ बांसिन जायो। दा बे जाबाय नैथि जा कुइसन पार्ट दङमोन बे नैथिनि सोंलुनि फिननाया बेबायदि जागोन। दा बेखौबो नोंथांमोना मोननो हाबाय कुइसन नम्बर 2 बेवहाय 1 मार्क्समोन नैबे 1 मार्क्स 1 नम्बराव 1 मार्क्स सेलेक्ट खालामनो होदोंमोन। बेनिफ्राय बेयाव बेनि जा एन्सार बेखौबो नोंथांमोना मोननो हाखाबाय आं नोंथांमोननो दिन्थिखाबाय। बेनिफ्राय बेवहाय गासै दङमोन 1+1 = 2 मार्क्स दङ। दा बेखौबो नोंथांमोना बेबायदि एन्सारखौ लिरोब्ला नोंथांमोना मोननो हागोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 3 खौ आं नोंथांमोननो दिन्थिनानै होनोसै कुइसन नम्बर 3 आ माबायदि फैदोंमोन। नोंथांमोना बेवहाय नुखाबाय कुइसन नम्बर 3 खौ बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोना बेवहाय गंसे आनजाद आसुङा 0.5 ग्राम फ्राम सडियाम कार्बनेट लानाय जाबाय। बे आनजाद आसुङाव 2 ml फ्राम दैलाव HCl दाजाब आरो गाहायनि सोंनायफोरनि फिन हो। दा बे जाबाय एसएसएलसी 2021 स्पेशल एग्जामिनेशनाव फैनाय। बेनिफ्राय दा बेवहाय मोनथाम कुइसन दङ। ए नाम्बाराव सोंदों आनजाद आसुङाव मा जाथाय जायो।
बेनि कुइसना बेबायदि बेनिफ्राय बी नाम्बाराव सोंदों नोंथांमोना नैबे एआव जा होनाय कुइसन बे एआव जा होनाय कुइसननि फिननायखौ हाब्लासो बिनि सोंनायखौ मोजाङै हागोन बेखायनो एखौ लिरा लाबासिनो बियाव जोङो डाइरेक्टलि थांनो हाया बेखायनो मा लिरनो नांगौ नोंथांमोना बेवहाय बियाव होनायखौ लिरनाय सिगाङावनो एखौ नोंथांमोना एन्सारखौ लिरग्रोनांगोन आरो बियाव सोंलु जाहैबाय एयाव सोमजिनाय गेसा जिदु सुनैनि दै केलसियाम हाइड्रक्साइड गलिलावनि गेजेरजों थांनो होयोब्ला मा मुवा सोमजिगोन बेवहाय 1 मार्क दङ आरो बेखौ लिरखांनायनि उनाव नेक्स्टआव कुइसना दङ सी नाम्बारा बियाव सोमजिनाय मुवाफोरनि गेजेरजों जिदु बांद्राय कार्बन डाइ अक्साइड थांनो होयो अब्ला मा जाथाय जायो दा बेबायदि मोनथाम सोंलु दङ आरो बे मोनथाम सोंलुखौ नोंथांमोना लिरनो नांगोन फिननायखौ आरो बेवहाय दङ गोजौनि फिनजाथायफोरनि रासायनारि फिनजाथायखौ लिरनो होदों दा नैबे ए बी सी आव नोंथांमोना जा सोंलु नुबाय बे सोंलुनि एन्सारखौ लिरखांनायनि उनाव नोंथांमोना बेफोरनि फिनजाथायफोरखौ मोजाङै लिरनो नांगोन रासायनारि फिनजाथायखौ लिरनो होदों दा बे सोंलुनि फिननायखौ आं नोंथांमोनो बर्डआव लिरनानै दिन्थिनोसै बेवहाय कुइसन नाम्बार 3 बेवहाय कुइसन नाम्बार 3 नि जा ए नाम्बारनि सोंलु बे ए नाम्बारनि सोंलुआ बेबायदि जाहैगोन नोंथांमोना सोंलुखौ आं नोंथांमोननो दिन्थिखानानै होनाय जाबाय बेनिफ्राय बेवहाय ए नाम्बारनि जा सोंलु बेवहाय सोंदोंमोन आनजाद आसनाव मा जाथाय जायो जोंखौ जाथायखौ सोंनाय जादों बेखायनो बेनि फिननाया बेबायदि जाहैगोन आं ए नाम्बारनि एन्सारखौ नोंथांमोननो लिरनानै होनोसै संख्रि कार्बन डाइ अक्साइड आरो दै सोमजियो दा फिननाया बेबायदि जागोन जोंखौ मा लिरनो होदों आनजाद आसनाव मा जाथाय जायो स बेबायदि लिरबा जाबाय संख्रि बे जायगायाव संख्रि कार्बन डाइ अक्साइड आरो दै सोमजियो दा बेनि रासायनारि फिनजाथाया मा जागोन आरो रासायनारि फिनजाथायखौ नोंथांमोना बेखौ लिरब्लानो जाबाय जे नोंथांमोना कुइसनखौ नुखाबाय आङो बेवहाय डाइरेक्टलि होखानो नागिरदों बेवहाय दङ एन्सारा जाहैबाय Na2CO3S बेनिफ्राय 2HCl बेबायदि जायगानि एन्सारा 2NaCl बेनिफ्राय H2O प्लस CO2 दा बे जाबाय रासायनारि समानथाय नैबे जा सोंलु ए नाम्बारनि जा सोंलु बे ए नाम्बारनि सोंलुनि फिननाया बेबायदि जागोन बे जाबाय रासायनारि फिनजाथाय नोंथांमोना बे जाथायखौ लिरखांनायनि उनाव बेखौ लिरनो नांगौ रासायनारि समानथायखौ लिरनो होदों बेखायनो एन्सारा बेबायदि जागोन स जोबोद इम्पर्टेन्ट बेफोर समान सुवा बे जाबाय जायफोर फरायसा बिथांमोना 2022 एसएसएलसि मायथाइयाव जिरायगोन बे गासैबो सोंलुआनो इम्पर्टेन्ट नोंथांमोननि थाखायनो जोङो बेबायदि कुइसन प्रिभियास इयारनि कुइसन पेपारखौ कालेक्ट खालामनानै बेबायदि गोरलैयै नोंथांमोननि जाहाथे हेल्प जाथों बेखौ साननानैनो बेबायदि एन्सारफोरखौ बानायना होनाय जादों दा बेनिफ्राय बिनि 3 नाम्बारनि जा बी नाम्बारनि जा एन्सार बे बीनि एन्सारा जाहैगोन बेवहाय सोंलुआ माबायदि दंमोन बेवहाय सोंलुआ जाहैबाय एयाव सोमजिनाय गेसा जिदु सुनैनि दै केलसियाम हाइड्रक्साइड गलिलावनि गेजेरजों थांनो होयोब्ला मा मुवा सोमजिगोन दा बेबायदि सोंलुमोन दा बे सोंलुनि फिननाया बेबायदि जायसिगोन दा सोंलुखौ एन्सारखौ आं बीनि एन्सारखौ नोंथांमोननो दिन्थिनानै होनोसै दा आं बेवहाय लिरोब्ला एसे टाइम लागोन बेखायनो आङो बेनि फिननायखौ नोंथांमोननो दिन्थिना होनोसै एन्सारा बेबायदि जागोन बीनि एन्सारा नोंथांमोना नुनो मोनबाय बेवहाय बीनि एन्सारा जागोन कार्बन डाइ अक्साइड गेसखौ सुनै दैनि गेजेरजों थांहोनो होयोब्ला गुफुर गोदै मुवा आरो दै सोमजियो दा बेबायदि जागोन एन्सारा बेनिफ्राय बेनि जा रासायनारि समानथाय बे रासायनारि समानथाया बेबायदि जागोन बी नाम्बारनि जा रासायनारि समानथाय बेयो जाहैगोन केलसियाम हाइड्रक्साइड AQ प्लस CO2 बेनिफ्राय सोमजिगोन H2O दा बे जाबाय रासायनारि समानथाय बेखौ लिरनो होदों गासैबो एन्सारखौ लिरखांनायनि उनाव रासायनारि फिनजाथायखौ लिरनो नांगौ बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय कुइसन नाम्बार 3 बे 3 नाम्बारनिनो जा सी नाम्बार सोंलु बे सोंलुआ जाहैबाय बियाव सोमजिनाय मुवाफोरनि गेजेरजों जिदु बांद्राय कार्बन डाइ अक्साइड थांनो होयो अब्ला मा जाथाय जायो स नैबे जा बियाव सोमजिनाय जा रासायनारि समानथाय बे रासायनारि समानथायनि गेजेरजों जेब्ला बांद्राय कार्बन डाइ अक्साइडखौ थांनो होयो अब्ला बेनि जा फिनजाथाय मुवा बे मा सोमजिगोन आरो रासायनारि फिनजाथायफोरा मा जागोन दा बेनि फिननाया बेबायदि जागोन नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों फिननायखौ बे जाहैबाय सी नाम्बारनि जा फिननाय बे बेबायदि जागोन
बेयाव सोमजिनाय मुवाफोरनि गेजेरजों बांद्राय कार्बन डाइ अक्साइड थांहोयोब्ला केलसियाम हाइड्रोजेन कार्बनेट सोमजियो आरो रासायनारि फिनजाथाइखौ आङो लिरनानै होनोसै नोंथांमोननो बेनिफ्राय बेवहाय C नाम्बारनि जा रासायनारि फिनजाथाइ बेयो जागोन CaCO3 H+H2O बेबायदि जागोन प्लस CO2 बेनिफ्राय सोमजिगोन CaHCO3 दा फिननाया बेबायदि जागोन नोंथांमोना बेखौ नुखाबाय जानांगौ नैबे रासायनारि समानथाय बेबायदि जागोन जेब्ला नैबे गोजौनि जा B नाम्बारनि जा समानथाय बे समानथायनि गेजेरजों जेब्ला बांद्राय कार्बन डाइ अक्साइडखौ पार एबा थांहोनाय जायो अब्ला रासायनारि समानथाय बेबायदि आरो नोंथांमोना आं दिन्थिनानै होखाबाय बेनि जा लिरनांगौ फिननायफोरखौ माबायदि लिरनांगौ दा बे जाबाय 3 नाम्बाराव बेबायदि फैदोंमोन नोंथांमोना बेखौ जुदि लिरनो हायोब्ला गासै मार्कखौ मोननो हागोन 1 + 1 + 1 = 3 मार्क्स मोननो हागोन नोंथांमोना दा बे फैदोंमोन स्पेशल एग्जामिनेशन 2021 आव गुबुन फारसेथिं नोंथांमोना जुदि बे 3 नाम्बारनि जा ABC बे ABC आव होनाय सोंलुफोरखौ जुदि नोंथांमोना एसे गोब्राब मोनदों बा लिरनो हायाखै अब्ला लिरनो हायाखैब्लाबो नोंथांमोना जेनेबा जेंगो सेनो नाङा बेनि थाखाय मोनसे गुबुन आलादा कुइसन अर होनाय दङ बे अरनि सोंलुआ जाहैबाय बेबायदि नोंथांमोना आं दिन्थिना होनोसै अराव मा फैदोंमोन बे अराव नोंथांमोना नुनो मोनदों जे नोंथांमोना जा गोजौनि समाव जा एन्सार बेखौ जुदि लिरनो गोब्राब मोनदोंबा नैबे अराव थानाय सोंलुनि फिननायखौ लिरनो हागोन बे जाहैबाय नोंनो गंथाम आनजाद हासुं होनाय जादों बेफोरनि गंसेयाव सावनाय दै आरो गुबुन गंनैयाव फारि एसिडारि गलिलाव आरो खारदैयारि गलिलाव दं नोंनो गोजा लिटमास खाखोरल' होनाय जादों नों गंफ्रोमबो आनजाद हासुंनि मुवाफोरखौ माबोरै सिनायथिनो हागोन स' बे जा सोंलु बे सोंलुआ अलरेडि नोंथांमोननि बिजाबाव दंखायो बेखौ डाइरेक्टलि बेबायदि होनाय जाखादों आरो बे जाबाय 2021 आव फैनाय गुबुन फारसेथिं बे कुइसना जाहैबाय 2019 आवबो फैदोंमोन आरो बेवहाय गासै 3 मार्क्स दङ आरो बेनि एन्सारखौ आं नोंथांमोननो दिन्थिनानै होनोसै एन्सारा जाहैबाय बेबायदि जायगा नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय जे एन्सारखौ माबायदि लिरनांगौ नोंथांमोना बेबायदि जों गंथाम आनजाद हासुङाव निला लिटमास खाखोरखौ बाहायनानै आनजाद हासुंनि मुवाफोरखौ गोरलैनो सिनायथिनो हागोन बेखौ लिरखांबाय बेनिफ्राय बेवहाय 1 2 3 बेबायदि लिरनाय जादों बे दा गिबि जा एन्सार बेनि जा कुइसननि बेबायदि लिरनो हागोन जाय आनजाद हासुंनि गलिलाव गोजा लिटमास खाखोरखौ सोमनाय समाव निला खालामो एबा निला जायो बेखौ खारदैयारि गलिलाव होनना मिथिनाय जायो गुबुन फारसेथिं नोंथांमोना बेवहाय लिरबावनो हागोन जाय आनजाद हासुंनि गलिलाव गोजा लिटमास खाखोरखौ सोमनायनि उनाव गोजा जाफिनो बेखौ एसिडारि गलिलाव होनना मिथिनाय जायो आरो बेवहाय नाम्बार 3 आव दङ जाय आनजाद हासुंनि गलिलाव गोजा लिटमास खाखोरा जेबो गाब सोलाया अब्ला गलिलावखौ दै होनना मिथिनाय जायो दा बे सोंलुनि फिननाया बेबायदि जायगा नोंथांमोना बे अरनि जा बे सोंलु बेखौ हायाब्ला नोंथांमोना अरखौ लिरब्लाबो मार्कखौ मोननो हागोन 3 मार्क्स नोंथांमोना बे कुइसनखौ बुजिखाबाय जानांगौ बे अलरेडि बिजाबाव दङ जे मोनथाम हासुं नोंथांमोना बेबायदि ला आरो बे मोनथाम हासुङाव मा खालामदों सोंलुआव जाहोनाय जे सोंलुआव होनाय बायदि नोंथांमोना गोजा लिटमास खाखोरखौल' होनाय जादों आरो बेवहाय थागोन मा थागोन बेवहाय मोनफ्रोमबो हासुङाव बेवहाय होनाय दङ मोनसे गलिलाव एसिडारि मोनसे गलिलावआ खारदैयारि आरो मोनसे गलिलाव अनलि दै दङ दा बेखौ गोजा लिटमास खाखोरखौल' होयोब्ला जोङो बबे आनजाद हासुङा मा एसिडारि गोग्लैगोन ना खारदैयारि गोग्लैगोन बेखौ सायख'नो दों दा एन्सारखौ नोंथांमोना मोननो हाखाबाय बे जाबाय बेखिनिया जा सोंलु बे सोंलुआ नैबे स्पेशल एग्जामिनेशन 2021 आव फैदोंमोन गुबुन फारसेथिं 2020 आव मा सोंलुफोर फैदोंमोन बे चैप्टार 2 एसिड बेसेस एन्ड सल्ट्स थामहिनबा संख्रि बेनिफ्राय एसिड खारदै बे चैप्टारनि सायाव मा कुइसनफोर फैदोंमोन जों बेखौ डिसकास खालामसै 2020 आव मा फैदोंमोन बेनिफ्राय बेवहाय कुइसन नाम्बार जा 2020 आव फैनाय दानिया जों डिसकास खालामगोन एसएसएलसी 2020 आव बे लेसन चैप्टार 2 निफ्राय मा सोंलुफोर फैदोंमोन एबा मा सोंलुआ नोंथांमोननि फैबाय थानाय 2020 आव 22 आव गोनांथार बेखौ नोंथांमोना मोननो हासिगोन बेवहाय सोंलुआ जाबाय बेवहाय गेबें फिननायखौ सायख'नाय
फैदों दा सोंलुआ जाहैबाय बेबायदि सोंलुआ जाबाय बेबायदि फैदों गेबें फिननायखौ सायख' आं बेवहाय सिरियेलि मोनसे नाम्बार होदों बेखौ 5 नाम्बार होना लानाय जादों बेयो जाबाय 2020 आव फैदोंमोन गेबें फिननायखौ सायख'नाय दा बेवहाय नोंथांमोना सोंलुखौ नुबाय सडियाम हाइड्रक्साइड गलिलाव मोनसेनि 10 ml खौ HCl गलिलाव मोनसेनि 8 ml आबुङै मडुलार जाहैयो जुदि जों एखे सडियाम हाइड्रक्साइड गलिलावनि 20 ml लायो अब्ला बेखौ मडुलार खालामनो गोनां जानाय HCl गलिलावनि सिगांनि बादि एखे गलिलाव बिबाङा जागोन दा बेवहाय अपसनफोरा होनाय दङ 4 ml होनाय दङ 8 नाम्बाराव दङ बी नाम्बाराव दङ 8 ml सी नाम्बाराव दङ 16 ml बेनिफ्राय बेवहाय दङ 12 ml दा बे जाबाय एसएसएलसी 2020 आव फैदोंमोन बेखौ लिरना हायोब्ला नोंथांमोना 1 मार्क मोननो हागोन आरो बेनि राइट एन्सारखौ नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ स' जायफोर फरायसा बिथांमोना लाइभ भिडिअ नायबाय थादों नोंथांमोना माबोरै मोनदों लाइभखौ नायनानै बोरिं नांदों ना मोजां नांदों अननानै एसे मोजाङै कमेन्ट्स हरनो नाजा बेनिफ्राय नोंथांमोन गासैखौबो लोगो मोननानै मोजां नांदों बेनिफ्राय देबिका बर' गुड इभिनिं सार ओके गुड इभिनिं बेनिफ्राय दङ महेन रामसियारि दङ ग्रेट सार थेंक इउ जों बिदिनो नोंथांमोननो बिदिनो लाइभ होबाय थागोन नोंथांमोना जोंखौ एनकारेज खालामनांगोन जोंखौ थुलुंगा होबाय थानांगोन दा जायखिजाया 2020 आव मा फैदों बेनि जा कुइसन बे कुइसनखौ नोंथांमोना मोननो हाबाय जे कुइसननि जा एन्सार बे एन्सारा जागोन बेवहाय आङो 5 नाम्बारखौनो होनोसै बे जाबाय 2020 आं बेखौ सिरियेलि मोनसे नाम्बार होनाय जादों जे 1 2 3 4 जों बिदि डिसकास खालामबाय थादों 2021 निफ्राय दा नैबे जाहैबाय 5 नाम्बार कुइसन जों डिसकास खालामगोन बे जाबाय 2020 आव फैनाय आरो बेनि जा गेबें फिननायखौ सायख'नायनि जा एन्सार बेयो जाहैगोन बे 16 ml आ जायो ऑप्शन बेयो जागोन सी दा 16 ml आ माबोरै जागोन नोंथांमोनाव बे मोनसे सोंलु जानानै फैनो हागौ बेवहाय सोंदों जे कुइसना जाबाय सडियाम हाइड्रक्साइड गलिलाव मोनसेनि 10 ml खौ HCl गलिलाव मोनसेनि 8 ml आव आबुङै मडुलार जायो बेवहाय सडियाम थामहिनबा मोननै गलिलाव दङ बेयाव जाबाय नैबे जाबाय NaOH नि मोनसे गलिलाव आरो बेवहाय गलिलावा गासै दङ 10 ml दङ गुबुन फारसेथिं HCl गलिलाव दङ बेवहाय HCl गलिलावा बे जाबाय HCl हमना ला नैबे HCl बेवहाय गासै दङ 8 ml दङ दा बेनिफ्राय सोंलुआ फैदों मा जुदि जों एखे NaOH गलिलावनि 20 ml लायो हमना ला जोङो नैबे 10 ml नि जायगायाव बेवहाय सोंलुआ दंमोन 10 ml दा बेवहाय 10 ml नि जायगायाव जोङो मा लानो होदो 20 ml लानो होदो थामहिनबा बेखौ जोङो एसे बारायना होबाय 10 बारायना होबाय बेनिफ्राय अब्ला सोंदों मा बेखौ मडुलार खालामनो गोनां जानाय HCl गलिलावनि सिगांनि बादि एखे गलिलाव बिबाङा जागोन अब्ला नैनि बिबाङा HCl नि बिबाङा बेसेबां जागोन बेखौ सोंदों दा अपसनाव मा दङ ए नाम्बाराव दंमोन 4 ml दङ बेनिफ्राय बी नाम्बाराव दङ 8 ml दङ बेनिफ्राय सी नाम्बाराव दङ 16 ml दङ बेनिफ्राय आरो डी नाम्बाराव दङ 12 ml दा बे मोनब्रै अपसननि मादाव जोङो डाइरेक्टलि बुंनो हायो नैखौ जोङो 8 खौ मा खालाम खननै प्लास खालामनाबानो 8 + 8 मा मोनगोन जोङो बेखौ जोङो मोननो हागोन 16 ml दा राइट एन्सारा जाबाय अपसन सी खौ नोंथांमोना लिरबानो जाबाय दा बे जायगायाव फिननाया बेनिफ्राय मोनसे जोबोद इजि कुइसन बियो नोंथांमोननि बिजाबाव दंखायो बे कुइसना बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय दा बेखौ लिरनो हायोबा नोंथांमोना बेखौ मोननो हागोन 1 मार्क्स मोननो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय बेवहाय सोंलुखौ आं नोंथांमोननो दिन्थिना होनोसै माबायदि सोंलु फैदोंमोन नेक्स्ट सोंलुआ दा नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेबायदि बे 6 नाम्बार नोंनि आखायाव ए आरो बी मोननै गलिलाव दं गलिलाव ए नि pH नि माना 6 आरो गलिलाव बी नि pH नि माना 8 माबे गलिलाव हाइड्रोजेन आयननि खाब्रांथिया बांसिन माबेया एसिडारि आरो माबेया खारदैयारि बेबायदि सोंलु बेनिफ्राय बे जाबाय नैबे जा सोंलु बे फैदोंमोन एसएसएलसी 2015 आव फैदों एसएसएलसी 2020 आव नै दा फैनाय 2020 आव फैनाय एसएसएलसी 2017 आवबो बे मोनसे सोंलुआनो फैबाय थादों दा नोंथांमोननि फैबाय थानाय आनजादाव फैनो हागौ दा बेवहाय गासै 1 + 1 2 मार्क्स दङ दा बे सोंलुनि फिननायफोरा बेबायदि जागोन दा नोंथांमोना बेखौ नुनो मोनखाबाय माबायदि जागोन फिननाया जेब्ला pH नि माना 7 नि गाहायाव फैयो आं बे फिननायखौ होनायनि सिगाङावनो आं नोंथांमोननो बर्डआव एसे pH
स्केलनि बागै नोंथांमोननो एसे आइडियाखौ होफिननि जाहाथे नोंथांमोना बेखौ नायब्लानो बेनि फिननायखौ बुजिनो हायो दा बे 6 नाम्बारनि जा एन्सार बेखौ हानायनि सिगाङावनो आं नोंथांमोननो pH स्केलनि बागै जे pH स्केलाव बेयो pH स्केला जाहैबाय 0 निफ्राय 14 आव थानाय मोनसे स्केल बे 0 निफ्राय 14 सिमहालागै बेनि रिडिंआ थागोन बेनिफ्राय नैबे जा 7 बे जाबाय 7 आ जाबाय दद्र आरो बे 7 नि जा गाहायथिं फैगोन अब्ला H+ आयननि खाब्रांथिया बांगोन आरो बेवहाय एसिडारि आखुआबो मा जायो एसिडारि आखुआबो बांबोनो हमगोन नैथिंजाय नोंथांमोना जेसेबांनो फैगोन एसिडारि आखुआ 7 नि गाहायथिंसो फैबा बांनो हमगोन गुबुन फारसेथिं जेब्ला नोंथांमोना नैबे 7 नि गोजौथिंजाय थांगोन अब्ला बेवहाय हाइड्रोजेन OH- आयना बांनो हमगोन आरो बिथिंजाय नोंथांमोना जेसेबांनो बेबायदि 7 नि गोजौथिंजाय थांगोन अब्ला बेवहाय खारदैनि जा आखु बे बांलांनो हमगोन दा बेवहाय सोंलुआव मा सोंदोंमोन जोंना जे ए आरो बी मोननै गलिल' दङ बेवहाय मोननै गलिल' हमना ला नैबे मोनसे आसुं बेनिफ्राय नैबे मोनसे आसुं हमना ला नैखौ ए होबाय बेखौ नाम जोङो बी होबाय बेनिफ्राय ए आरो बी आव मोननै गलिल' दं ए नि pH नि माना 6 दा नैबेयाव मोननै गलिल' दङ आरो नैबे ए नि जा pH मान बे pH माना बेसेबां होनाय दङ 6 होनाय दङ गुबुन फारसेथिं नैनि जा pH मान बियो होनाय दङ 8 होनाय दङ बेनिफ्राय सोंदों माबे गलिलाव हाइड्रोजेन आयननि खाब्रांथिया बांसिन दा नोंथांमोना नैबे जा सोंलु बे सोंलुखौ नुनायावनो नोंथांमोना एन्सारखौ हमनो हाखाबाय जानांगौ जे जेब्ला नैबे 7 नि गाहायथिंजाय फैयो अब्ला बेयो एसिडारि आखुआ बांखागोन दा नैबे 8 जुदि pH नि माना जुदि 8 जायोब्ला बेवहाय हाइड्रोजेन आयना बांनाय नङा हाइड्रोजेन नोंथांमोना नैबे लेफ्टनि 0 निफ्राय जेसेबांनो गोजौथिं थांगोन थारमाने 0 निफ्राय 14 सिम जाय थाङोब्ला नोंथांमोना बेवहाय हाइड्रोजेन आयनखौ बांनाय नङा हाइड्रोजेन आयना बिथिं 0 निफ्राय 14 सिम थाङोब्ला बे खमायगोनसो आरो जेसेबांनो नैबे 14 निफ्राय ओरै गाहायावसो फैगोन अब्ला बेवहाय हाइड्रोजेन आयना बांनो हमगोन दा जोङो बेनिफ्राय जों रोखा खालामनो हायोदि नोंथांमोननि फिननाया मा जाहैगोन बेवहाय हाइड्रोजेन आयननि खाब्रांथिया नैबे ऑप्शन ए नङा बेयो नैबे जा बेवहाय मा दङ ए गलिलाव बे ए गलिलाव बांनो हमगोन दा बेखायनो नोंथांमोना बेनि फिननायखौ लिरनो हागोन बेबायदि आं नोंथांमोननो दिन्थिना होनोसै फिननाया माबायदि जागोन दा फिननाया बेबायदि जागोन जेब्ला pH नि माना 7 नि गाहायाव फैयो अब्ला हाइड्रोजेन आयननि खाब्रांथिया बाङो बेखायनो गलिलाव ए आव हाइड्रोजेन आयननि खाब्रांथिया बांसिन बेनिफ्राय बे जाहैबाय हाइड्रोजेन आयननि खाब्रांथिया बबे गलिलाव बांसिन जागोन ए गलिलाव बांसिन जागोन गुबुन फारसेथिं आरो सोंबावदों बेवहाय माबे एसिडारि आरो माबे खारदैयारि सोंदों सेकेन्ड पार्ट कुइसनाव बेवहाय एन्सारा जागोन गलिलाव ए आ एसिडारि मानोना बेनि pH माना 6 आरो गलिलाव बी या खारदैयारि मानोना बेनि pH माना 8 दा फिननाया बेबायदि लिरब्ला नोंथांमोना 2 मार्क्सखौ मोननो हागोन आरो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि जे नैबे 7 नि जा गाहायथिं फैयोब्ला बेयो एसिडारि जायो आरो गुबुन फारसेथिं नैबे pH नि माना जेब्ला 7 नि गोजौआव जायो अब्ला बेनि आखुआ जागोन खारदै दा बेनि फिननाया बेबायदि जासिगोन नोंथांमोना बेखौ एन्सारखौ मोननो हाबाय दा बेखौ लिरनो हायोबा नोंथांमोना 1+1 2 मार्क्स मोननो हागोन बेखौ जुदि रोखायै लिरनो हायोबा बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुखौ आं नोंथांमोननो दिन्थिनानै होनोसै नेक्स्ट सोंलुआव मा फैदोंमोन दा नेक्स्ट सोंलुआ बेबायदि फैदों नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों नेक्स्ट सोंलुखौ बेवहाय सोंलुआ जाहैबाय गंसे बिकाराव एसे बिबांनि कपार अक्साइड ला बिकारखौ सोमावबाय थानानै बैयाव लासै लासै दैलाव हाइड्रक्लरिक एसिड दाजाबदेर आरो गाहायाव होनाय सोंनायफोरनि फिननाय खालाम बे जाबाय 2020 आव फैदोंमोन बेनिफ्राय 1+1 गासै 3 मार्क्स दङ बेवहाय ए नाम्बाराव दङ गलिलावनि गाबा मा बी नाम्बाराव दं कपार अक्साइडआव मा जाथाय जादों सी नाम्बाराव दं गोजौनि फिनजाथायफोरनि थाखाय समानसु रासायनारि समानथायखौ लिर आरो नैबे जा सोंलु बे सोंलुआ नोंथांमोननि बिजाबावबो दं मावफारि 2.7 निफ्राय होनाय जादों बे मावफारिखौ बे जा सोंलु बे सोंलुखौ आरो बे सोंलुनि फिननाया आं नोंथांमोनजों डिसकास खालामसै स' फरायसा लोगो नोंथांमोना माबोरै नांदों क्लासखौ लानानै बेनि बागै एसे फोरमायहरदो मोजां नांदों ना एक्चुअलि आं हारसिंसो बुजायबाय थानाय बायदि मोनदों नोंथांमोना
आंजों इन्टारेक्ट खालामबा आं गोजोननाय मोनगोन माबायदि जादों स' मोजां नांदों नोंथांमोननि कमेन्टफोरखौ नुनानै ग्रेट सार बिथां महेन्द्राम सियारे बुंदों थेंक इउ बेनिफ्राय बिथिं दङ जतिना बुंदों हाय ब्रादार नोंथांमोननिसिमबो हाय बावहरनाय जाबाय बेनिफ्राय जाखांफु दङ बेनिफ्राय गुड इभिनिं सार गुड इभिनिं नोंनिसिमबो बेनिफ्राय बिथिं दङ आरो गोबां कमेन्ट फैदो आं फरायस्लाबनो हायाखै जायखिजाया जोङो कन्टिनिउ खालामफिननोसै क्लासखौ मोजां नांदों नोंथांमोन गासैखौबो क्लास खालामनो मोननानै बेनिफ्राय बेवहाय जा कुइसन नाम्बार 7 बे 7 नि फिननाया बेबायदि जागोन दा 7 नि सोंलुखौथ' नोंथांमोना मोननो हाखाबाय दा 7 नि सोंलुनि फिननाया बेबायदि जागोन ए नाम्बारनि जा सोंलु बे ए नाम्बारनि सोंलुनि फिननाया बेबायदि जागोन बेवहाय सोंदों गरिलावनि गाबा मा कुइसना बेबायदिमोन दा बेनि एन्सारा जागोन गलिलावनि गाबा नीला गोथां जादों बेबायदि जागोन जा सोंलु ए गलिलावनि गाबा मा बेखौ सोंदों दा बेनि एन्सारा बेबायदि जागोन गलिलावनि गाबा नीला गोथां जादों बेनिफ्राय बी नाम्बाराव जा सोंलु दंमोन बे सोंलुनि फिननाया बेबायदि जागोन बेवहाय कपार अक्साइडआ मा जाथाय जादों बेखौ सोंदों दा बेनि एन्सारा जागोन बेवहाय कपार अक्साइडआ गलिलांनाय जाथाय जादों बेबायदि जागोन सेकेन्डनि एन्सारा बेनिफ्राय सी नाम्बाराव दङ सी नाम्बारनि जा सोंलु बेवहाय सी नाम्बाराव सोंदों मा गोजौनि फिनजाथायफोरनि थाखाय समानसु रासायनारि समानथायखौ लिरनो होदों दा बेनि रासायनारि समानथाया जाहैबाय CuO+ बे जागोन 2HCl बेनिफ्राय फैगोन CuCl2 बेनिफ्राय फैगोन आरो जोबथारनायाव H2O दा बेखौ नोंथांमोना समानसु खालामनो होदों बेखायनो नेयाव 2 लिरनो नांगौ समानसुखौ माबोरै खालामो नोंथांमोना चेप्टार 1 आव थांनानै चेप्टार 1 नि जा रासायनारि फिनजाथाय आरो समानथाय बेवहाय समानसु खालामनायनि बागै मोजाङै एक्सप्लेन खालामखानाय दङ बेवहाय थांनानै नोंथांमोना समानसुखौ माबोरै खालामनो नांगौ बेनि बागै भिडिअखौ नायफिनना ला प्लेलिस्टआव अलरेडि भिडिअ बानायखानाय दङ बेनिफ्राय दा बे सोंलुनि जा फिननाय बे फिननायफोरा बेबायदि जागोन दा बेखिना फिननायखौ नोंथांमोना लिरनो हायोब्ला बेवहाय गासै मोननाय जागोन बेवहाय 1+1+1 बे गासै 3 मार्क्स दङ दा 3 मार्क्सखौ नोंथांमोना मोननो नांगोन आरो फैबाय थानाय जा 2022 जायफोर मेट्रिक आनजाद होगोन बे मेट्रिक आनजादा गासैनोबो मोजां जागोन जुदि नोंथांमोना सिगांनि प्रिभियास इयारनि कुइसन पेपारखौ मोजाङै प्रिपारेसन खालामो दा बे रोखोमनिनो सोंलुफोरा फैयो नोंथाङा कुइसन पेपार नायनाय हुदा खालामो आरो कुइसन पेपार नायोब्ला जोङो माखासे आइडिया मोनो मा रोखोमनि सोंलुफोर फैयो दा जोङो अलरेडि कुइसन चेप्टार 1 खौ जों डिसकास खालामखांबाय बेबायदिनो जों डिसकास खालामदों आरो नोंथांमोना बेनि बागै मोनथिखाबाय जानांगौ चेप्टार 1 आव माबायदि सोंलुफोरा फैथावथाव दा बेखौ कुइसन पेपारफोरखौ कुइसन पेपारफोरखौ नायब्ला नोंथांमोना मोनथिनाय दा थिग बिदिनो नैबे चेप्टार 2 आव जा फैथावथाव सोंलुफोर बेफोरखौ नोंथांमोना सिगांनि प्रिभियास इयारनि कुइसनफोरखौ नायब्ला मोजाङै मोनथिनाय दा जायखिजाया बेनि जा फिननाय बे फिननायफोरा बेबायदि जागोन बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय नेक्स्ट कुइसना जाहैबाय दा बेखौ जुदि लिरनो गोब्राब मोनदोंबा आरो नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां चान्स बेखौ गोरा मोनदोंब्ला नोंथांमोना बेखौ लिरनो हागोन स' बेनिफ्राय कुइसना जाहैबाय बेबायदि दा बेवहाय कुइसना इजियानो बेबो गोरा नङा गोरलै बेवहाय ब्राइन माखौ बुङो बे ब्राइननि गेजेरजों मोब्लिब दाहार थांहोयोब्ला मा मुवा सोमजियो गोजौनि फिनजाथायफोरनि थाखाय समानसु रासायनारि फिनजाथायखौ लिरनो होदों बे जाबाय 2020 आव फैनाय बेनिफ्राय बेवहायबो गासै मार्क दं 1+1+3 मार्क्स दङ दा बेनि जा सोंलु बे सोंलुखौ आं नोंथांमोननो दिन्थिना होनोसै बेवहाय एन्सारा जाहैगोन बेबायदि सडियाम क्लराइडनि दैलाव गलिलावखौनो ब्राइन बुंनाय जायो डाइरेक्ट जेरै जा सोंलु सोंदों बे सोंलुनि फिननायखौ डाइरेक्टलि लिरबानो जाहैबाय सडियाम क्लराइडनि दैलाव गलिलावखौनो ब्राइन बुंनाय जायो बेबायदि जागोन बेनिफ्राय जा बेवहाय जा सेकेन्ड पार्टनि जा सोंलु बे ब्राइननि गेजेरजों मोब्लिब दाहार थांहोयोब्ला मा मुवा सोमजियो बेनि जा फिननाय बे फिननाया बेबायदि जागोन बे ब्राइननि गेजेरजों मोब्लिब दाहार थांहोयोब्ला सडियाम हाइड्रक्साइड सोमजियो बेबायदि जागोन आरो बेनिफ्राय जा नैबे थार्ड नाम्बारनि जा थार्ड पार्ट
बे फिननाया बेबायदि जागोन जे समानथायखौ लिरनो होदों रासायनारि समानथाय आरो समानसु खालामनो होदों दा बेखायनो बेनि जा फिननाय बे फिननाया बेबायदि जागोन नैबे NaCl जाहैबाय 2NaCl बे 2 फैनायनि जाहोना जाबाय जोङो समानथायखौ समानसु खालामदों बेखायनो बेवहाय 2 खौ लिरनाय जादों बेनिफ्राय 2H2O बे जागोन बे मोननैजों फिनजाथाय जानानै जोङो मोननो हागोन बिथिं सडियाम हाइड्रक्साइड मोनबाय बेवहाय 2 फैनाय मानि थाखाय 2 फैखौ बेखौ नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ जे बे समानसु खालामनायनि थाखाय बेवहाय जों लिरनो नांगौ बेनिफ्राय बिथिं दङ Cl2 बेनिफ्राय H2 दा बे जाबाय नैबे जा सोंलु बे सोंलुनि रासायनारि बे समानथाया बेबायदि जागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय बेखौबो नोंथांमोना बेबो कुइसना इजि दा बेखौबो हागोन नोंथांमोना आं हाबायखौनो होनना सानना लागोन नोंथांमोनखौ बेनिफ्राय नेक्स्ट 9 नाम्बार दङ बे 9 नाम्बारनि जा सोंलु दा बेवहाय 9 नाम्बारनि सोंलुआ जाबाय 2000 बेयो 19 आव फैनाय जोङो जा 2020 आव फैनाय बे 2020 नि सोंलुफोरखौ जोङो डिसकास खालामखांबाय बेवहाय गासै फैदोंमोन बेवहाय 1 मार्कनि गिबि फिननायनि सायख'आव फैदोंमोन गुबुन फारसेथिं बेवहाय 2 मार्क्सनि मोनसे फैयो बेनिफ्राय आरो बेवहाय 3 मार्क्सनि मोनसे फैयो गासै जोङो चैप्टार 2 निफ्राय बेसेबां मार्क फैखो होनना जुदि सोङोब्ला बेवहाय नोंथांमोना बे मार्कखौ नुब्लानो हमनो हागोन जे 1 प्लास फैबाय नैयाव गासै 2 मार्क्स दङ बेनिफ्राय आरो बिथिंजाय 3 मार्क्स गासै चैप्टार 2 निफ्राय बेसेबां मार्क फैदोंमोन 2020 आव बे जाबाय गासै 6 मार्क फैदोंमोन दा 6 मार्कखौ नोंथांमोना मोननो हाखाबाय जानांगौ दा बेबायदि जुदि स्टाडि खालामोब्ला नोंथांमोना 6 मार्कनि मादाव 6 मार्कखौ मोननो हागोन दा बे जाबाय 2020 आव फैनाय बेनिफ्राय नेक्स्टआव डिसकास खालामबावनि नोंथांमोनजों डिसकास खालामोब्ला जोबोर मोजां नांदों बेनिफ्राय 2019 आव मा फैदों बेखौ जों डिसकास खालामनोसै बेनिफ्राय नोंथांमोना क्लासखौ खालामनानै बा लाइभखौ खालामनानै माबोरै नांदों बेनिफ्राय गुबुन फारसेथिं आङो नोंथांमोनखौ बुंनो लुबैयो नोंथांमोननो मा रोखोमनि भिडिअफोर नांगौ अब्ला नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरहर जोङो मिन्थिगोन नोंथांमोननो माबायदि भिडिअखौ बानायोब्ला नोंथांमोननि थाखाय हेल्प होगोन बेखौ नोंथांमोना हायोब्ला कमेन्ट्सआव लिरहरनो नाजा जों आइडिया मोनाखै माब्लाबा जोङो सानस'नो हाया जायो नोंथांमोननि थाखाय मा टाइपनि भिडिअ लाबोगोन दा बेखायनो नोंथांमोना कमेन्ट्स लिरना हरोब्ला जों गोजोननाय मोनगोन दा जायखिजाया 2019 आव SSLC 2019 आव मा रोखोमनि कुइसनफोर फैदोंमोन जों बेनि बागै एसे डिसकास खालामनोसै दा बेवहाय गिबि सोंलुआ जाहैबाय बेनि जा 2019 नि गिबि सोंलु बे सोंलुखौ आं नोंथांमोननो दिन्थिना होनोसै बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय जे धातुनि खौसे एआव दैलाव हाइड्रक्लरिक एसिडजों फिनजाथाय जानानै बुर सोदोब सोमजिहोयो ओंखारनाय गेसा जोंबाय थानाय गंसे ममबातिखौ खोमोरो दा बे जाबाय सोंलुआ बेबायदि आरो बेवहाय AB होनाय दङ बे एआ जाहैबाय जोंबाय थानाय ममबातिखौ खोमोरनाय गेसनि मुं लिर बेनिफ्राय बियाव दङ फिनजाथायाव सोमजिनाय मोनसे खौसेया केलसियाम क्लराइड जायोब्ला फिनजाथायनि थाखाय समानसु रासायनारि फिन समानथाय लिरनो होदों दा 2019 आव फैनाय आरो बे गासै दङ मार्कआ 1+1 2 मार्क्स बेनि थाखाय से मार्क बेनि थाखाय से मार्क दा बे गोजौनि जा 1 नाम्बारनि जा सोंनाय ए नाम्बार बे ए नि सोंनाया माबायदि जागोन जे नैबायदि जासिगोन जा बे मोनसे मावफारिनिफ्राय फैदों जायफोर फरायसा बिथांमोना चैप्टारनि सायाव नलेज दङ बिथांमोना सोंलुखौ नुब्लानो हमनो हागोन जे नैबे सोंलुआ मावफारिनिफ्राय फैदों आरो मावफारियाव जोङो मोनसे आनजाद खालामदोंमोन नोंथांमोना बिजाबाव थांनानै बे आनजादखौ नायब्लानो बेनि फिननायखौ रोखायै मोननो हागोन दा बेनि फिननाया बेबायदि जागोन ए नाम्बारनि जा फिननाय बे जागोन जोंबाय थानाय ममबातिखौ खोमोरनाय गेसनि मुङा जाबाय हाइड्रजेन गेस बेबायदि जागोन आरो बेनि जा बि नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननाया बेबायदि जागोन फिनजाथायाव सोमजिनाय मोनसे खौसे केलसियाम क्लराइड जायोब्ला फिनजाथायनि थाखाय समानसु रासायनारि समानथाया जाबाय दा रासायनारि समानथाया जागोन बेबायदि Ca+2HCl बेनिफ्राय नैबे CaCl2 जागोन बेनिफ्राय प्लास H2 दा बेबायदि जासिगोन रासायनारि फिनजाथायफोरा बेबायदि जागोन बे जाबाय ए आरो बि नि जा सोंलु बे सोंलुनि फिननायफोरा बेबायदि गुबुन फारसेथिं नोंथांमोना जुदि बे कुइसनखौ जुदि हायाब्ला गुबुन मोनसे अर होनाय दं एबा होनाय दं बेखौ हायाब्ला बेखौ लिरनो हायो आरो बे सोंलुआ जाहैबाय मडुला जानाय फिनजाथाया मा
मोननै बिदिन्थि होनो होदों मदुला जानाय फिनजाथाया मा मोननै बिदिन्थि हो दा बेबो गोरा नङा सोंलुआ बे सोंलुआबो इजियानो बे जाबाय 1+1 मार्क 2 मार्क्स दङ दा बेनि जा नोंथांमोना बेखौ बे कुइसन नाम्बार 2019 नि 1 नाम्बार बे 1+1 मार्क दंमोन 2 मार्क्स दा बावैसो एसे आगोलाव जा नोंथांमोननो दिन्थिना होबाय बेनि जा सोंलु बेखौ नोंथांमोना हायोब्ला बे ए आरो बी आव जा होनाय सोंलु बेखौ हायोब्ला नोंथांमोना बेखौ मोननो हागोन बेनिफ्राय अरनि जा सोंलु बे सोंलुखौ नोंथांमोना दा बावैसो एसे सिगाङाव दिन्थिना होबाय बेवहाय मदुला जानाय फिनजाथाया मा मोननै बिदिन्थि होनो होदों दा बेवहायबो मदुला जानाय फिनजाथाय बुङोब्ला नोंथांमोना बेखौ मोनथिखायो जानांगौ जे एसिड आरो खारदै फिनजाथाय जानानै जेब्ला संख्रि आरो दै सोमजियो बेबायदि फिनजाथायखौनो मदुला जानाय फिनजाथाय बुंनाय जायो आरो बिदिन्थिफोराबो बांद्राय गोरा नङा बिदिन्थिफोरा जाहैगोन बेबायदि जाहैगोन दा बेनि अरनि जा सोंलुनि फिननाय मदुला जानायनि बागै डिफिनिसनखौ लिरग्रोबाय जोङो बा नोंथांमोना बेवहाय आं नोंथांमोननो दसे उनाव बेखौ दिन्थिना होनाय जागोन बेनिफ्राय मदुला जानाय बुंफुरलुखौ लिरखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय बेनि मोननै बिदिन्थिखौ लिरनो हागोन बेनि मोननै बिदिन्थिया जाबाय बेबायदि जायसिगोन दा मोननै बिदिन्थिया बेबायदि जायगोन जे गिबियावनो मा जायखिजाया मोनसे जोङो खारदैखौ लाबाय सडियाम हाइड्रक्साइड बेफोर जाबाय खारदैनि मुं बेनिफ्राय बे खारदैजों जेब्ला एसिडा फिनजाथाय जाहैगोन अब्ला मा सोमजिगोन नैबे संख्रि NaCl सडियाम क्लराइड आरो दै सोमजिगोन दा बे जाबाय मोनसे बेयो मदुला जानाय फिनजाथायनि बिदिन्थि गुबुन फारसेथिं मोनसे बिदिन्थि लिरबावनो होदों मोननै बिदिन्थि लिरनो होदों बेनिनो बे मोनसे बिदिन्थिया जाहैबाय CH3COOH बे जाहैबाय एसिटिक एसिड प्लस एसिटिक एसिडा जेब्ला सडियाम हाइड्रक्साइडजों फिनजाथाय जायो नोंथांमोना बेवहाय कनफ्यूज जानो हागौ जे जोङो जायखिजाया मोनसेखौ लिरनो हागौ बेवहाय आङो खारदैखौ लिरग्रोदों खारदैखौ उनावबो लिरनो हागोन बा नैबे एसिडखौ जों सिगाङाव लिरब्लाबो जेबो नङा जायखिजाया मोनसे लिरनो हागोन जोङो एसिड आरो खारदै फिनजाथाय जाब्ला संख्रि आरो दै सोमजियो दा नैबे मोननै फिनजाथाय जाब्लाथाय मा सोमजिगोन बिथिं सडियाम एसिड सोमजिगोन जायनि फर्मुलाया जाहैबाय CH3COONA बेनिफ्राय बिथिंजाय दै सोमजिबाय दा नैनि मुङा जाहैबाय सडियाम एसिटेट बेनिफ्राय नैथिं दङ एसिटिक एसिड बे जाहैबाय सडियाम हाइड्रक्साइड नोंथांमोना बेफोर इकुवेशनखौ बेफोर समानथायखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा आरो बबे खारदै बबे एसिड नोंथांमोना समानथायखौ नुब्लानो सिनायनो हानाय जानांगोन आरो नोंथांमोना बेफोरबायदि फर्मुलाफोरखौ केमिस्ट्रियाव बेफोरबायदि फर्मुलाखौ गोसोआव लाखिनो हायोब्ला साबसिन जायो दा बे सोंलुनि जा फिननाय बे फिननाया बेबायदि जागोन आरो नोंथांमोना आं एसे दिन्थिना होनोसै फिननायखौ बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोना एसिड आरो खारदै फिनजाथाय जानाय संख्रि आरो दै सोमजिनाय फिनजाथायखौनो मदुला जानाय फिनजाथाय बुंनाय जायो बेनिफ्राय बिनि मोननै बिदिन्थिया जाहैबाय बेबायदि जाहैगोन नुनो मोनखाबाय बेनिफ्राय नेक्स्ट जा सोंलु बे सोंलुआ बे जाहैगोन बे नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय मोनसे धातुजों मोनसे एसिडा फिनजाथाय जायोब्ला सरासनस्रायै मा गेस ओंखारो मोनसे बिदिन्थिजों बेखेव बे गेसनि नुजाथिनायखौ माबोरै आनजाद खालामनो दा बे जाबाय 2019 आव फैदों गासै मार्कआ दङ बे जाबाय 1+1+1 3 मार्क्स दङ दा बेवहाय बेनि जा सोंलु बे सोंलुआ नोंथांमोननि मावफारियाव दंमोन बे जा मोनसे धातुजों मोनसे एसिडा फिनजाथाय जायोब्ला सरासनस्रायै मा गेस ओंखारो बेबो कुइसना जाबाय नोंथांमोननि मावफारिनिफ्राय फैदों जे मावफारियाव जोङो मोनदोंमोन जे जेब्ला मोनसे बेवहाय सोंलुनि बायदिब्ला जेब्ला मोनसे एसिडखौ जोङो मोनसे एसिडआव जेब्ला जोङो धातुखौ होयो अब्ला जायखिजाया मोनसे धातु नोंथांमोना जा सोंलु दंमोन मावफारियाव बे सोंलुखौ लानानैसो सोंलुखौ बानायनाय जादों दा बेनि जा फिननायखौ आं नोंथांमोननो दिन्थिनानै होनोसै दिन्थिना होयोब्ला नोंथांमोना क्लियारलि जागोन बेनिफ्राय बेवहाय नुनो मोनबाय नोंथांमोना फिननायखौ एन्सारा बेबायदि जागोन जेब्ला मोनसे एसिडा मोनसे धातुजों फिनजाथाय जायो अब्ला हाइड्रोजेन गेस ओंखारो दा बेनि जा गिबिनि सोंलु बे सोंलुआ बेबायदि जाबाय आरो बेनि जा बेनि बिदिन्थिखौ नोंथांमोना बेबायदि लिरनो हागोन जिंकआ मोनसे धातु बे धातुआ नैबे एसिडजों हाइड्रोक्लरिक एसिडजों फिनजाथाय जाबाय फिनजाथाय जानायनि उनाव बेबायदि मोनसे मा सोमजिगोन जिंक क्लराइड आरो H2 सोमजिबाय बेनिफ्राय बेवहाय बे गेसनि नुजाथिनायखौ माबोरै आनजाद खालामनो मोनसे आनजाद खालामनायनि गेजेरजों बे बिदिन्थिखौ बेखेवनो होदों
दा बिदिन्थिया जाहैगोन बेबायदि जाहैसिगोन बेनि जा नुजाथिनाय नैबे हाइड्रजेन गेसा माबोरै सोमजियो बे हाइड्रजेन गेसनि नुजाथिनायखौ मोनसे आनजादनि गेजेरजों फोरमायथिनो होदों बेखायनो बेखौ जोङो बेबायदि लिरनाय आरो अलरेडि नोंथांमोननि बिजाबाव दंखायो बेनिफ्राय बेवहाय दङ गिबियावनो मोनसे आनजाद आसुङाव जिंनि थुख्रा लानानै बेयाव एसिड होदेरनाय जाबाय बेनिफ्राय सोमजिनाय गेसखौ मोनसे दैथायग्रा नालानि गेजेरजों थांहोना साबोननि गुलिलावनि गेजेरजों बारलाङोब्ला मोनसे गेस ओंखारो आरो थसे जोंबाय थानाय ममखौ गेस आबुं जानाय फेंफोना खाथियाव लाङोब्ला पप सोदोब सोमजियो बेबायदिनो H2 गेस सोमजिनायखौ आनजाद खालामनो हायो दा बे सोंलुनि फिननायखौ नोंथांमोना बेबायदि लिरब्लानो मोजां मार्क मोननो हागोन दा सोंलुनि फिननायफोरा बांद्राय गोरा नङा नोंथांमोना बेखौ एसे नायफिनबानो बेखौ लिरनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना मोनदों बेखौ बिजाबाव बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चना जाहैबाय दा बे जाबाय गासै बेवहाय फैदों गासै नैबे जा 3 मार्क्स दंमोन बेवहाय नैयाव जा नोंथांमोना दा बावैसो जा फोरमायनाय कुइसन बे जाबाय गासै 3 मार्क्स दा 2019 नि जा सोंलु बे सोंलुफोरा बेखिनियानो दा जोङो गासै बेसां मार्क फैखो होननानै जुदि सोङोब्ला बेवहाय जोङो नेव 2 मार्क्स मोननो हादों बेनिफ्राय नैबे जा दा बावैसो डिसकास खालामनाय बेवहाय गासै 3 मार्क्स दंमोन गासै 5 मार्क्स फैदोंमोन बेवहाय गासै 5 मार्क्स 2019 आव फैदोंमोन बे चैप्टार 2 निफ्राय आरो जोङो एसे सिगाङाव जुदि 2020 आव 2020 आव बे जा चैप्टार नैबे जा चैप्टार 2 बेवहाय गासै 6 मार्क्स जों फैनायखौ नुनो मोनदों आरो बेवहाय मार्कआ एसे खम जादों 5 मार्क्स जायखि जाया बेवहाय 2019 आव मार्कनि पैटर्न एसे बेलेगमोन दा जायखि जाया नोंथांमोननि जा फैबाय थानाय 2022 बेवहायबो नैबे 2021 नि मार्किं सिस्टेम बायदिनो फैनो हागौ जे नैबे चैप्टारनिफ्राय बेसां मार्क फैथावथाव बा टोटल बेसेबां मार्क फैगोन 2020-21 आव जा स्पेशल एग्जामिनेशन बे स्पेशल एग्जामिनेशननि मार्क पैटर्न बायदिनो नोंथांमोननि आनजादाबो जागोन नोंथांमोना जायफोर फरायसा बिथांमोना 2021 नि स्पेशल आनजादनि पेपारखौ बुथुमाखै नोंथांमोना स्कुलफोराव मोननो हागोन बेखौ स्कुलाव टिचारफोरनाव सोंब्लानो नोंथांमोना मोननो हागोन बेखौ दा नोंथांमोना बेसेबां बुजिनो हादों जों बेखौ मोनथिला आसा खालामदों बयबो बुजिनो हादों बेनिफ्राय फैबाय थानाय जा नेक्स्ट लाइव भिडिअ बे भिडिअआव नोंथांमोनजों आद्रा थानाय जा इयार दङ 2018 बेनिफ्राय आप टु जोङो 2015 सिमहालागै नेक्स्ट जोङो फैबाय थानाय लाइभआव डिसकास खालामगोन दा दिनैनि थाखाय